खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन जाय NIA नांनानै दंमोन NDPनि दिनैहाय बिथाङा बेलाव फैबाय दाखालि जिहेतु माखासे सानैसोआ उदां जायाखैमोन बेल मोनाखैमोन लकेल थानायाव मोननैसो फिसा फिसा केस दंमोन बिनि थाखाय बेल मोनाखैमोन दा नाथायबा NIA नियाबो बे जाय मानसिया दिनैहाय थैजासिम जेलाव थानांगौमोन बेबो दिनै केसा जोब्बाय थांनाय 30 तारिखआवनो लोगोसे जायगायाव फिसा फिसा केस मोननै थानायखाय बिथाङा बेल मोनाखैमोन नाथाय दिनैहाय बेल मोननाय जाबाय लोगोसे न'खरनि मानसिफ्राबो दिनैहाय जोबोद खुसि न'खरनि मानसिजों लोगोसे जों जाय NDPनि सोद्रोमाफोर आरो लोगोसे रायजो राजाफ्राबो दिनैहाय गासैबो एसेब्लाबो हाजार हक दिनैहाय रंजाखांनायखौ मोनखांदों आं दिनैहाय बेखिनि बाथ्राखौ बारा गोलाव बुंनो सानाखै फेसबुक पेजफोरावहाय ना माखासे ओरैबायदि AI ना मा बिराद आप टु डेट मानसिफोर ITCL फोरा बाबा जेरैबायदि होदलाबायदों दा आरोबाव दा जुदि ITCL नि मानसिफोरा दाथ' ओरैनो दाखालि जि फोसावनानै होनाय UPPL निफ्राय रुंगुल बर'आथ' जाथारगोरलै बियो होमबालाय बिसो बिनि कन्ट्रलावसो बेफोरबायदि माखासे आयेननि गेजेरजों जुदि थाङोब्ला रुंगुल बर'आथ' बे जाथारगोनलै बियो बिथाङानोथ' बे ITCL नि लिडार ना आरो थेबास्रोननिबोथ' दा फेसबुकआव जेरैबायदि ओंखारबाय थादों जों मिन्थिगौ सोर दङ बावहाय बे ITCL आव रुंगुल बर' मोनाबो हयथ'बा थानोबो हागौ बा थायाबो जानो हागौ आरो नैबे थेबास्रोन थानोबो हागौ आरो थायाबो जानो हागौ आरो माखासे कयेकजनफोरखौथ' जों आसि थुनानैबो बुंनो हायो बेनो बेखौ सालायो होननानै आरो नैबे मानसियानो होननानै आसि थुनानैबो खोन्थानोबो हायो नाथाय पलिटिक्सआ बेफोरबायदिजों नङा UPPL नि ITCL फोर आं दिनै बुंगोन नोंथांमोनखौ बै ITCL बे बिदिजों जाया दा UPPL ना मोनसे फिल्टार दैया जेरैबायदि फैनांगौमोन बै फिल्टार दैया बिराद ब्लक जाना दं लामा बिराद गेजेर जायगा गोबांनो ब्लक जाना दं ITCL आ बे ITCL नि मानसिफ्रा बेखौ मिन्थिया नाथाय बबे जायगायाव ब्लक जानानै दङ दै फिल्टार फैग्रा पाइपआ बहा ब्लक जानानै दं बेखौ नोंथांमोना एसे मोजां फोसाबना लानोखौ नाजा नेक्स्ट 5 बोसोरनि थाखाय थ' आं बेखिनिखौल' बुंगोन गोलाव बाथ्रा बुंनो सानाखै बावहाय जुदि माखासे बाथ्रा बुंनाय गोरोन्थि जादोंब्ला गासैनावबो बर' रायजो राजानाव क्षमा बा निमाहा बिनानै बावहाय खिनियावनो दोनथ'नाय जाबाय जय बर' हारिनि